साल जों दिनै रतनपुर आमचायो ताकार जलनि रतनपुर आमचायो तिफ्रा मथानि कायसा पान्डा नायथकाय मोजांरि खालायमामानि बागै तामनि हिनबा बुबाग्रानि जे नायमानो এবং বজে চিনি দফানি সামুং টাংনাनै नायमानो जों बाहायकै काहामकायै ग्रासरुट लेभेलाव tlangै चिनि दफानि नि थानि बिनि कगनो सायमानो आबनो तुइनो तिनि जोंगो पान्डाव सुक्रुबैस तिनि सालायका तामनकै तिनि ब्लाइकेन मा खातंगो तिनि अरो जों जे रतनपुर आमचाय नंगमानि अरो बिबन आमचायनि चिनि सिकला रगनो गोबांबा जतनिफ्राय पार्टिसिपेट खायका ताइबो जों नुखा जे बुरि मथा चिनि बुरि रगबो तिनि बुबाग्रानि कगनो खानानानि बागै तिनि अरो फायसक फैका बिगा आबुनि बागैनो जों खाख्लायो आगामी दिनो अमति हायकेन रतनपुर आमचाय जेबाबे काय खातुं खाजाखाय तिनि पान्डा खालायमामानि आहाय बसकांनि सालो सारा त्रिपुरा राज्योनो जों अमति पान्डा खालायमानानै हनै एबं जों पान्डाबो खालायनाय आबुनि बागै जों नायो जे जों अरय परय उंलायावै बुबाग्रानि कगनो वानसुगै चिनि दफानि कगनो वानसुगै चिनि हानि कगनो वानसुगै जों बसकांगो चिनि बुबाग्रानि तुइफांबायनो त्रिपुरा मथानि तुइफांबायनो जों बसकांगो चिनि दफानि सबा खालायनाय एबं जों जेखायनो नांगौ आरो थांगै जों हिमबो थाखाय हिमलायनाय थानचांलायनाय आसक सावैनो जतननो हामबाय त्रिपुरा मथा आयु लक्षण त्रिपुरा मथा long live बुबाग्रा long live त्रिपुरा मथा long live बुबाग्रा long live त्रिपुरा मथा थानचांखा बुबाग्रा लगिरिखा त्रिपुरा मथा थानचांखा बुबाग्रा लगिरिखा त्रिपुरा मथा थानचांखा लाय हामबाय।